हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ लोगोफोर नोंथांमोननि सिगां आं दिनै मोनसे टपिकनि सायाव भिडिअ लाबोदों बेनो जाबाय भारत सरकारा 25 नभेम्बराव मोनसे आपडेट लाबोदों लोगोफोर बेनो जाबाय मानोना जोंनि गासिबो फाइनान्शियेल डिटेल्सआनो पान कार्डआवसो थायो नालाय दा बेखौ इन्डियान गभर्नमेन्टआ स्ट्रंसिन खालामनानै पान कार्डआव QR कड गोनां जासिगोन फुराना पान कार्डआ सोलिनाय नंला आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौ दा आधार कार्डनि आपडेट सोलिगासिनो दा बेबायदिनो पान कार्डआबो आपडेट जासिगोन लोगोफोर जुदि नोंथांनि पान कार्डजों आधार कार्डजों लिंक दंबा आरो जुदि नोंथांनिया पान कार्ड आधार कार्डनि एड्रेसफ्रा थिगखाबा नोंथाङा आपडेट खालामनांनाय नङा हारसिंनो नोंथांनि इमेल आइडियाव फैगोन पान कार्ड गोदाना जुदि नोंथाङा गोदान पान कार्डखौ नोंथांनि न'आव सफैनाय खालामोबा होमबा नोंथाङा 50 रुपिस होनानै एप्लाइ खालामनांगोन आरोना लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा बे भिडिअखौ इउटिउबाव नायदोंबा इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ थुलां बेबायदिनो नोंथांमोननि सिगाङाव आङो गोदान भिडिअ लाबोबा नोंथांनाव सिगां नटिफिकेसन थांनाय बायदि आरो जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकआव नायदों फेसबुक पेजखौ फल' खालाम नैबे गभर्नमेन्टनि पर्टेलाव पान कार्ड 2.0 एबा पान कार्ड गोदाननि सोमोन्दै लिरनाय दं लोगोफोर नैबाव लिरनाय दं नै नोंथाङा नोंथांनि एड्रेसफ्रा जुदि थिगखाबा होमबा नोंथांनियाव पान कार्डआव थानाय इमेल आइडियाव पान कार्डखौ सेन्ड खालामगोन जुदि नोंथांनि एड्रेसफ्रा थिग गैयाबा आधार कार्डनि एड्रेसफ्रा थिग गैयाबा नोंथाङा आपडेट खालामनानै लानांगोन आरो ना लोगोफोर आरो बेयाव होखानाय दं जुदि नोंथाङा नोंथांनि गोदान पान कार्डखौ नोंथाङा हम डिलिभारि खालामनो जेनेबा न'आव बिहरनो लुबैबा होमबा 50 रुपिस पे खालामनांगोन आरो जुदि नोंथांनि एड्रेसफ्रा माबाफोर आपडेशन खालामनांगौबा होमबा बेयाव लिंक होदों नै बेयाव लिंकआव थांनानै आपडेट खालामना लानांगोन आरो ना लोगोफोर जोंनि गासैनिबो पान कार्डआ मोननै वेबसाइटजों बानाय जायो दे लोगोफोर मोनसेया जाहैबाय नैबाव नुगोन नै NSDL बेजों आरो गुबुन मोनसेया जाहैबाय बे UTI जों बेयाव नोंथाङा नोंथांनि पान कार्डआ बबे मोनसेयाव बानायनाय बेखौ नोंथांनि पान कार्डनि उननि साइडआव बेक साइडआव नुगोन आरो जुदि नोंथांनि पान कार्डआ UTI आव बानायनायबा UTI नि लिंकआव थांनानै माबाफोर नोंथांनि पान कार्डआव माबाफोर आपडेट खालामनांगौबा होमबा आपडेट खालामनो हागोन जुदि नोंथांनि पान कार्डआ NSDL आव बानायनायबा NSDL नि लिंकआव थांनानै आपडेट खालामबानो जाबाय आरोबाव होनाय दं नै लोगोफोर जुदि नोंथांनि एड्रेसफ्रा थिगखाबा बेयाव नोंथाङा जेबो पान कार्डआव जेबो सोलाय सोल' खालामनांगौ गैया